बानग्रा बायदि बानदों आरो नोंसोरबो माइ गायगोन मा मा ओंख्रि मोनजाबोखो अमाजों मैथा दे सिख्लाफोर मेंनायनि ब्रेकफास्ट लानोसै गुड मर्निं एवरीवन जों मैया माइ गायजोबनो हायैखौ दिनै गायनो नागिरदों आरोना मैया दैबाना एकदम बिलो बायदि जानानै दंमोन नालाय दुब्लिया ओंखायनो मैया गायाखैमोन ओमफ्राय दा सान्दुं दुंबाय नालाय दिनै मोनायाव अखा हायासै ओंखायनो सेमजोब्बाय आरोना दैया रानलांजोब्बाय दिनै बेखौनो खोथिया फुनाय थाखानायखाय गायहैनो होननानै ओंखारदों जोङो खोथिया रानैसै गुमै जानो दा नै दनिसकायाबो माबागोन दिनै ना हमहैगोननो दनिसकाया माइ गायहैगोन जिबिकाबो ओमफ्राय नै सुप्रियाबो ओमफ्राय नै सुप्रिया बिमानै हाम्फेया आलासि जाफैनानै नै लोदो फुंलायथारदों बोरमा बेदर अमा बेदर ना मोनजानायखाय YBY नि माबा 50 लाखसो मोनबायनो थुद' नालाय हाम्फेखौ हारसा बुरि बायदि नुथारदों हाथायाव खदाल हाथाय बायदि सिनलाय हाथायाव नांजाबाय थायो खामानि गैया नै एसे माबानायावनो बिन्दिसो लालायनांगौ जाबाय नै माइ गायनायावनो खामानि गैया सेबुदां अमा बेदरजों मैथाजों जाखांबाय ओमफ्राय दायो खोथिया रोगानो होननानै थांसै न'खरैनो नै जमा माइ गायनोसैलाय मैया गाव खोथिया बाननायखौ भिडिअ लायैनि जि दाय जाबावो नै जोंहा बा नायलाय सानै समाव रायलायलांखुमालायबावो सिगांनि दिनैसोलाय नै मालाय दहायनिफ्रायनो खोथिया फुदों नै एसे मोजां खोथिया फुगासिनो मालाय सान्दुङा नै जि गोसा ओमफ्राय दिनै माइ गायनांसिगोन दहायनो फुदों बिथांमोना दायो खोथियाखौ राननो रेडि साखाफारा जाबाय इस लोगो लाखालायबावो गाव हारसिं बाननो हाया नालाय बोरमा बेदर जानायनि बोलोफ्रालाय अबाव खारखो बानग्रा बायदि बानदों आरो बाब नै ना हमग्राफोरा नायलाय आइदै दसेनो ओंखाम जाना फैखांबाय जों मैया गायनाया नै ओमफ्राय ओरै लाइनसेया गानहोआबा ओमफ्राय नै बियो दैया लोमजोबनायमोन आरो ओमफ्राय दिनै गायनोसै मेंगोनथ' आरो नोंसोरबो माइ गायगोन मा मा ओंख्रि मोनजाबोखो अमाजों मैथा ओमफ्राय गैला आंबोथ' होनबा नाजों मैथाल'सो मोनजादों ओमफ्राय नामोन आबै मोजां खांख्राइ बाथोन मोनजादों आंहा सान्दुङा ओरैबायदि गोसा आरोना माबायदि गायगोनलाय दिनै माइखौ हाया मोनलायलायदों ओमफ्राय माइखौनो गायफेरथाराखैमोन नालाय गायफेराखै माने गायनाय जायाखैमोन आरो देग्लाय एखेबारे मोदोम साजोबखादों बोरै गायगोन जादों दिनै आइदै मोदोमानो साजोबो मेगनखौनो नायनो हानाय बावला सान्दुंखौ जे सान्दुं गोसाखा नै स्रा जि दावराव नै
Cái lưng đàn con thớt lúc rồi. Bab. नै बियो हाजिरा गोदान सोनाब पारानि सोनाब खोला पारानि नोंनावबो दंमोन दा नै बैहाय माबा सादों सेन सादों नै ना मोनजासिगोन जोंहा मैयाथ' बिदिखौनो नुवामोन बिराद गिदिरमोन दैया लोमसावजोबनाय नै बानलांथारबाय बिसोरो सानैजों बिगुमै बिबोनां ओरैबायदि गिदिर गिदिरखा खोथिया आखायाबो गिदिर सानैजों बाननानै लांबाय बिसोरो नै दे हमथारदो बारलायलायदों माथो नाया ओमफ्राय बोरै गंसेयाव बबेथिं सादों एबा बेसेबां गिदिर गिदिर नांदों नायनो दे ना सान्दा बारा गैया नायालाय स'स'मोन नांबावगोन बियो दा साइकेला बोथोरलाय एसे नांबावगोन दा बियो दा नांमारदोंथ' सेनाबो नै मा साइसनि नुफेराखैमोन दां आंबो नुफेराखैमोन जानाव हरनाया मोनसे होनदां जानाव मोनसे दङ हरदों आरो नै बैयाव मोनसे साबावदोंमोन ओरै लाबो नायनो जि बुरजाखा जि बुरजा नांदों नाया नै रुलाय देलाय थिखोलाय नाया बेसेबां बुरजा नाय नै नाया वाव नाया जि बुरजाखा आयौ बारजोब्बाय हनै खुगाया नांसै दसेनो नै दहाय साफैदों नैयाव नुगोन आरो नै सेन गंनैयावनो दसेनो नाया नै वाव नै जि मोजां जानाय लकेल ना थांदो सायहैदो नोंसोरो सिख्ला मानैया मा साया बेलाय सायहैखाथारनांगोन माइया गायबाय मैया दैबाना जानानै थानाय गायनो हायैखौ दिनै गायलायबाय आरोना मैयानाथ' मैया गायखांबाय ओमफ्राय दिनैना गायग्राफ्रा बांसिन 18 जनखा दिनै 18 जन ना 17 जन लामा सेरावनो नै गायद' दब्लायसे गायखांबाय बिराद गिदिरखा दब्लाया बिगासेखा ना गायनो दब्लाय गिदिरबा बिराद बायनो बिसिनिया नै बानाया बाया गायनो हायो ओमफ्राय मेगना बायो आरो फख्रियाव रुजुमबानो मोनजायोलै बिसिनाव हाब्रा नांथाराखै हनै आब'ना माइ गायनाया जांख्राबासो ना बेदर मोनजायाबालाय मानो हाब्रु फोनांब्रा ना दा हांमायाव लायना होफैबासो ओइलै मालिकनाव बुंदोब्रा माइ गायहोग्रा मालिकनाव
साजों ना फाजा अरुणाचलनि साहा ना आसामनि साहा अरुणाचलनिया साबसिन जायोदां माथो गुसुनो दे सिख्लाफोर सिख्लाफ्रा नै गायसो गारथारदों मोजां रानलांजोबथारबाय दैया अखाया बिदि हायैखायसोलै अराङा गारिया बेना देन्जारथारलै दब्लायनै गायनो हाबाय दायो गिदिर गिदिर ओमफ्राय नै दब्लायसेखौ हाग्रा हालाथाय बिसोरो बिराद बुरजा दंबावो नै गायनांगौआनो बैथिंबो एवगासिनो दं लागायगासिनो नै दे सिख्लाफोर मेंनायनि ब्रेकफास्ट लानोसै मेङाखै सिङानो देबजोब्बाय खोमा सान्दुङाबो दसेनो दुङो दसेनो अखा हानो नागिरो अरुणाचलनिखौ लाबोबायनो नोंसोरनो गुसुनो थान्दा मोनहैलायसिन बे लोंहैग्रोदो ना बाथोना मोनाखैदां ओमफ्राय सिरिथार माथो माइ गायनाया माइ गायनानै जाग्रालायनो बेनो गैया माइ गायनानै जाग्रा नङाबा खनसे गायनायावनो नै जालाबो मानसिया माइखौनो गायखाया गायफेरखायानो थौदो सिख्लाफोर साहा लोंसै अरुणाचलनि साहा लोंसै गुसु मोनलायनाय दासो 18 बोसोरनि माबा 16 बोसोरनि ददेरे सिख्ला जाफुहांनाय ना देरफुहांनाय ओंखायनो नै बिराद बुरजा गायबायानो दब्लायनै गिदिर गिदिर दंबावो बिथिं लामैनो गायजोबनो हानाय नङा दिनै आरो खनसे गायबासो जोबगोन खोमा साहा लोंसै दायो गायखांनायनि नामा बार खोलो खोलो बारखा गोथावना थावा आब' थाया गोथावना थगायबायलै नोंसोरखौ बिगुमाया माइ गायनायाव नै दावदैबो मोनजालायो बिसिना
गोथाव ना आब' अरुणाचलनि साया ओंखायनोलाय जानो रोदा ओंखारलायथारदों मोनजायाखै नै बिदि दावदैखौनो नालाय दावदैखौनो होनो मोना होआखै नोङो अ साहैदों दां दहाय अखासो दोमैदोंमोन दायो ओरैबायदि गरम जाबाय सान्दुंआ दसेनो सोलायो दैज्लां बोथोर नालाय दसेनो सोलायो ओमफ्राय दा गायखांजोब्बाय 12था जाबानो हाजिराफ्राबो थांजोबो ओमफ्राय दा बेलासियाव गायफैबावब्लाथाय सोरबा गायफैबावगोनदां बिराद बुरजा दंबावो गायबावनांगौ खोथिया फुखानायानो दंबावोसो 1.5 बिगासो थांबावगोनदां खोथिया फुखानाया 3 बिगासो गायखांबाय